Oi, jaruman, rutok. Mana Adaman? Bah, मा इसे समायना नोंसिनि महरा नोंसोरखौ नुयोबा आंनि बिखाया खारेन नांनाय बायदि मोनो ओइ नोंसोर बेयाव मा खालामदों ओइ हम बिसोरखौ नला हगार फाफिफोर मा खालामनांगौ नोंसोर हगार होनदों फाफिफोर नों आंखौ सोबाबाय ओइ होद थु नों फाफि नों आंखौ मुजुबावबायसो ओइ हगार ओइ नोंसोर बेयाव मा खालामदों ओइ सोरलै नोङो लावखार साइसनो मालाय सेंग्रा सिख्ला कुदुमलाय नागिरनायखौ नायनो फैदों बाहाय नायनो बादोंबा ओंखारला नोंथां सालाय हमथानो बाथ्राखौ बुं बिसोरखौ गोख्रै हगार ए मा इसे थिफुलालै बे होदो बेखौ ओइ होसोदो बेखौ हगार होनदों फाफिफोर हगार थौ थौ निजरा दहायनि थिफुलाया गोबाव नोंलाय दानालाय नोंखौ दिनै जों बाथोन देनासो जागोन ओइ होदो बेखौ हाया ए बेटाखौ ओइ हो बेखौ हेय हैया आयौ निजरा दानिया मा जाबावनांगौ ओइ मा जाजोबखो हो बेखौ hey या ओइ मा जाजोबखो हो बेखौ hey wide ओइ दासो मोनदों नों मोसौ बेरहा बायदि फेख्रायनाया मस्तान देखायदोंमोन ना साला आयौ मा जाबावनांगौथाय आल्लाह था नोङो हनै दै मोथौलाय ओइ सालाफोर मा जाजोबखो फैदों आयै मा जाखो सिखारदो आयै थै गबाय नोंना मा जाबावनांगौ दानिया रथ'लाय दाख्लैनि थाखाय सरि नै आं खोमा हमबाय जागोन दे दसे थाथ'लाय आरो मानोबाव अन्नानै नोंनि मुंखौ खोन्थानो हागोन ना सोमखोर आंनि मुङा आं नोंखौ मोजां मोनबाय I love you खोनायाखै मा होनदों आं नोंखौ मोजां मोनबाय I love you I love you too निजिरा आंनि रानि जागोन हर समाव नोंखौ नुयो अराय जिउनि नों आंनि रानि जागोन हर समाव नोंखौ नुयो अराय नों मानो सना बुजिया नों मानो सना बुजिया जिउनि नों आंनि राजा जागोन
गावस्रालाया जों सानैजों रादायलानाय खोथा होनाय अराय दोनलांगोन जों बे जोनोमाव गोजा लामा हान्थिलांगोन नोंनि आखाइ हमै हमै नागारलाया जों बे जोनोमाव अखोरांनि जोमै जाना अखा लाबोगोन आं नोंनि महर अराय लिरलांगोन आं जिउनि नों आंनि रानि जागोन हर समाव नोंखौ नुयो अराय फै रुजि नोङो खाथियाव फै रुजि नोङो खाथियाव आं नोंनि साया जागोन अखोराङाव लिरना दोनगोन खोमोर हाया जोंनि बे अनलायनायखौ बिरै बिरै बिरबाय गोनां मासे सिखिरि जाना बावनो हाया नोंखौ बे जोनोमाव दुखु सुखु अराय जिउआव नोंखौ बजबगोन आं जिउनि मोनफ्रोमावबो नोंखौ बजबगोन आं जिउनि नों आंनि रानि जागोन हर समाव नोंखौ नुयो अराय फै रुजि नोङो खाथियाव फै रुजि नोङो खाथियाव नों मानो सना बुजिया फै रुजि नोङो खाथियाव बसुमतारी औ सार बे फाइला लाना फैलाय जागोन सार नै सार फाइल बिनाया दिनै डिउटि दङ डिउटियाव ओंखारदो जागोन सार दे होमबा आयै बे आदा जायलाया मा एसे गाज्रि आखुनिथाय हा माथो होनाय माबा आयै मैया जों निजिराजों आंजों दिंखिया खानो थांब्ला लामायाव बेंसनानै गाज्रि गाज्रि राव बुंदों आयै र' बेखौ बिफा जालानोसो दा न'आव थांनानै खोन्थाहैगोन आं सुमित्रा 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 न'आव दंना गैया न'आव दंना गैया न'आव दंना आं जौ फैना फैबायलै बिमा सुमित्रा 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 नों मा जाखो नै सोमखोर फिसा सोमखोर फिसा नों मानो बिदि जाखो आइदै लावथिया बोरो आफा मा जाखो बेलाय नों मानो लोंबाय थायो नों मोजां जादो आफा गामियाव मोजां मुं मोनगोन बुरबक नों फानि आखल मानि जादों जाबाय था
बेराबर मोनजादों नालाय जाबाय था नोंसोर जाबाय था आं थासान्दियाव जाबाय था नोंसोर जाबाय था जाबाय था हे इसोर आं आफाखौ माला जौनिफ्राय गोजानाव दोननो हाबावगोन नों जेबो दा बुंसै आफा नोमफायालाय बिदिनोसैना औ हेलौ निजोरा सोमखोर मानो फन हमाखै नोङो आं मानोबा गोसोखौनो सुखुवा सुखुवा मोनदों निजोरा आं दहायनिफ्रायनो फन बुबाय थादोंमोन दे बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय माबाफोर बाथ्रामोन नामा निजोरा गाबोन बे धिरबिल पार्कआव लोगो हमनो फै आंखौ औ जागोन दे दे होनबा एसे गोबाव जाबाय निजिरा आंहा नोंजों फंसे खोथा दङमोन मा बाथ्रा दे बुं नोंसिनि आइ आफाया खि जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायगोन मानो फोथाया जानो आं मामि बाबाजों रायलायगोन थेवबो निजिरा गोसोआव गिखांनाय मोनो नोंस्रा जाबाय गोनां जोंहा जाबाय गोरिब थाखोनि बे जोनोमाव आं नोंखौ जेब्लाबो बावनो हाया आइ लाभ इउ सोमखोर आइ लाभ इउ निजिरा आगै बुरलेब दैलाबो सना दैलाबो आंनि खामानि मावनानै आगै गारमा बिखाया रानलांजोब्बाय आगै बुरलेब दैलाबो सना दैलाबो खामानि मावै मावै गोरबो बिखायासो रानखांजोब्बायलै आगै आगै सना नोंखौ गोसोखांना खामानिया आंना बारा बारासो एरलायलांबाय ओइ आगै बुरलेब आगै हाब खिखोसो ना माखोसोब्रा मानसियालाय दै गांसो गारदालां आगै बुरलेब ओइ आगै बुरलेब साला दहायनिफ्राय दै बिहरदों दाबो लाबोग्रा बेलाय साला फायखानायाव खिदोंसो ना माथो जाखो खिबाबोथ' बियो साला 1.5 घन्टा गाहाम खियो साला बिनि खिफिनायखौथ' 1 किल'मिटार गाहाम खोनायो आगै बुरलेब दैलाबो सना दैलाबो नोंनि दै मोनलोङैयाव गारमाया रानखांजोब्बाय नाय मोनगोनबो आंजों बाराबा हेइ साला मा खालामनाय जाखो बेलाय हेइ साला बे गोजांनायखौ नुवाखै नै नों बनथ' साला हिन्जाव नंगौना नङाब्रा बेलाय मा जातनि हिन्जाव बेलाय साला दिनैसो गबाय नोङो ओइबार सेकेन्ड टाइमाव नों गगोन हे साला आं मावलालै साला जात्रा नास्ति बसुमतारी यस सर बे फाइला लाना फैलाय र' लांगौ सर नै सर फाइला हेलो ओ सर
जागोन सार दे ओइ नोंसोर रेडि जादों ओंखारदो डिउटि दङ दानो जागोन सार